बे समनिफ्राय नैबे लामाया मेनटेनेन्स गैया आरो प्रमद बर' बुंनाय बायदि सुइजारलेण्डनि बायदि लामा जों दिनै सुइजारलेण्डनि लामाया जोंनि लामाया नामा बेखौ जों सानखाङो आरो गेजेर गेजेर माने बिथाङा सुइजारलेण्डनि खोथा बुंबाय थायो सुइजारलेण्डनि लामाया बेबायदिनो गोजौ गाहाय हाखर हाला माने बाज्ल' बाज्ल' गारि सालायलांनांगौ नामा बेखौ जों सानो आं देरहायोब्ला आंखौ EM खालामोबा मा डिपार्टमेन्ट होयो बे सारनि खोथा आंहा बेवहाय बुंनांगौ जेबो गैया आरो बिथाङा जि दायित्व होगोन बेखौ फालिलांनो थाखाय आङो थियारि नै 19 नं सुक्लायसाफां सेरफां समस्थियाव इउथ BPF BSU आरो वमेन BPF नि माने बेहाय मोनसे मेल जायो बे मेलावहाय हाग्रामा महिलारि बिथाङा गाहाय आलासि हिसाबै बाहागो लायो आरो महिला BPF नि आइजो गांखंनि BPF नि आफादगिरि सुप्रिया रानी ब्रह्म बिथाङाबो फैयो आरो इउथ नि आफादगिरि रिन्जय बर' BSU नि आफादगिरि सोगोमसार बसुमतारी आरो बिदिनो माखासे बारग' MA बारग' EM बिथांमोना दिनै बेवहाय जोंनि बे मेलाव बाहागो लायो आरो बेवहाय सुक्लायसारफां ओनसोलनि 12टा गामिनि गुबुन गुबुन सुबानिफ्राय दिनै बेयाव हाजार हाजार मानसि प्राय 7,000 मानसि बेयाव दिनै गेदारिं जादों आरो बेजों जों दिनै माने बुजिनो हादों दे सुक्लायसारफाङाव दिनै BPF नि जि गोहो बे गोहोआ दिनै बांनायनिफ्राय बांगासिनो दङ आरो दिनै माखासे बेवहाय जइन जादों जों जइन जानायनि पिक्सारखौ लास्लाबनो हायाखिसै माखासे हाखु दाखु मोसानाय माबानाय बेफोरखौ दिन्थिफुंनायावबो एसे सम थांदों जियाजों जाथों मानो दिनै जेफोर रायजोफोर दिनै बे मेलाव फैबाय बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय साबायखर बावो हाग्रामा महिलारि बिथाङा आंखौ 2022 मायथाइनिफ्रायनो बे सुक्लायसारफां समस्थिनि माने BPF नि केन्डिडेट हिसाबै सारा BTC ओनसोलावनो आंखौनो गिबिसिन माने बिजाथि हिसाबै फोसावदोंमोन आरो दिनैसिम खनथाम जाबाय आरो बिथाङा आं देरहायोब्ला सुक्लायसारफांनिफ्राय आंखौ BTC नि EM खालामगोन होननानै बिथाङा खोथा होदों बेनि थाखाय बिथांनिसिम आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय फिन साबायखर बावहरदों आरो आंहा जेबो डिमान्ड गैया सारा जेखौ अननानै आं देरहायोब्ला आंखौ EM खालामोबा मा डिपार्टमेन्ट होयो बे सारनि खोथा आंहा बेवहाय बुंनांगौ जेबो गैया आरो बिथाङा जि दायित्व होगोन बेखौ फालिलांनो थाखाय आङो थियारि आरो दिनै गायनाय फुनायनि दिन दिनै बिराद माने जायगायाव गायनाय फुनाय सोलिगासिनो दङ सप्तासेनि उनाव जुदि बे मेलखौ खुंनायबा आरो बारा मानसि जाबावगौमोन जियानो जायाथों माने सेप्तेम्बराव जानो गोनां जे बिसायख'थि बिनि सप्तासे सिगां आरोबाव हाग्रामा महिलारि बिथांखौ लानानै आरो फिन खेबसे जोङो बे नावकाटा ओनसोलावनो बेबायदि कमिउनिटि हल सिङाव जायगा जानाय नङा जों अपेन फिल्डआव जोङो मिटिं आरो बानायबावगोन खनसे खौथि फैदों जेला गावबा गाव दोलोखौ फेहेरनायनि थाखाय बिथांमोना खामानि मावगोन बेनि गेजेराव सोर बांसिन खारदों नोंथांमोना मेडिया हिसाबै नुगासिनो दङ रायजोआ नुगासिनो दङ दिनै जों 4 सप्ता जाबाय आं गेजेराव 1 सप्ता गेप्स जादों 5 सप्तानि गेजेराव जों 4 सप्ता जयनिं खालामदों जोङो सप्तायाव 500 जयनिं खालामनायनि हाबाफारिया दिनैसिम 4 सप्तायाव जोबनानै थांबाय माने 2000निख्रुइ बांसिन दिनै जोंनि सुक्लायसारफां ब्लक कमिटि BPF आव जयनिं जाखांबाय बिथाङा दिनै आसामनि गिबि मन्थ्रि जि गोसो बेखौनो मावनो हायो खिन्थु लेट जादों बेनिखायसो जों दुखु मोनदों दिनै नैबे लामाखौ जोङो 2014 आरो 15 मायथाइयाव जोङो कंग्रेसजों थानाय समाव बायटा सारियालि रामगाव नागारजुलि बे लामाखौ जों बानायदोंमोन आरो दुखुनांथाव खोथाया जाहैबाय जेब्ला BPF हान्जाया माने सरकाराव गैला बे समनिफ्राय नैबे लामाया मेनटेनेन्स गैया आरो प्रमद बर' बुंनाय बायदि सुइजारलेण्डनि बायदि लामा जों दिनै सुइजारलेण्डनि लामाया जोंनि लामाया नामा बेखौ जों सानखाङो आरो गेजेर गेजेर माने बिथाङा सुइजारलेण्डनि खोथा बुंबाय थायो
सुइजारलेण्डनि लामाया बेबायदिनो गोजौ गाहाय हाखर हाला माने बाज्ल' गारि सालायलांनांगौ नामा बेखौ जों सानो दा बेबायदि खोथा दा चिफ मिनिस्टार बिथाङा मानगोनां हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जि बिथाङा मावनायनि खोथा बुंदों आं बेखौ साबायखर आं वेलकाम खालामो आरो आंनि गामियाव बिथाङा बुंदों थांनाय माने 2021 मायथाइयाव जेब्ला तामुलपुर बिधान सभानि बाइ इलेक्सन जायोमोन बे बाइ इलेक्सन जानाय समाव आङो इन्डिपेन्डेन्ट हिसाबै माने तामुलपुर माने कनस्टिटिउन्सिनिफ्राय आङो बाहागो लादोंमोन बाइ इलेक्सनाव आरो बे समाव आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा जों गामियाव जोंनि औबारि फिल्डआव बिथाङा मिटिं खालामनो आरो बेदिनखालिनो माने 10 कोटि रां स्टेडियाम बानायनो थाखाय फोसावदोंमोन दासिमबो जायाखै आरो बे जुदि नैबे इलेक्सननि सिगां जायोबा आं जोबोद गोजोननाय मोनगोन